हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो नैबे आंनि आइल' नार्जारि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाहैबाय स' लोगोफोर खायनानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नैबे आंनि नैबे अरुणाचलआ नैबे लानाय बे भिडिअआ बेनो लोगोफोर बेनो जाहैबाय जोंहा माने गोबां समनिफ्राय लोगोफोर बेबायदिनो जोङो गोसो खांजाबाय आरो ना जेबो गिफ्ट होयाखै दा बेखौ लानानै जों दा गोसोखांनानै दा बेखौ जों गिफ्ट होनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बेबायदिनो जोबजासिम नायलांबानो जाहैबाय आरो लोगोफोर बेबायदिनो नोंथांमोना नैबे आंनि आइल' खालामना लादो आरो Goobang duku kaifatni dan soma Angin rasa zanai somauve Goobang duku kaifatni dan soma Angin rasa zanai somauve Oh nai zeng angkau kang bevainen Tapi manion nai hawaiang na ang niduku ni dan somauve Oh nai zeng kang bevayan kau bima ang niduku kaifat somauve Senang gini wan suli ang ni ayer Senang gini wan suli ang ni bima Siva gaya ayai angha akayau nanga Finna takai Kugayau gaya angha gedirau Hambayana angku kan benaika Siva gaya ayai angha akayau nanga Finna takai Kugayau gaya angha gedirau Hambayana angku kan benaika Tenanai tanpa berbunyi frai ayam Membagi bima
Thằng bé quên giờ mình đang làm bố vậy. 시간 차라리 삽수보다 죽는다. Sini aja ke Pak. Asma kan gitu. Mandi yang buat terang फाइनालि लोगोफोर जों दा सफैनो हाबाय दा फैनानै जोंहा नै बेबादि जोंहा लिसु गैया नालाय लोगोफोर दा जोङो बेखौ जाग्रोनो नागिरबाय आरोना माने बेलासि सम जाबाय लोगोफोरजों फैनाया माने मोनाबोबाय आरोना दा नै खोमसिहांबायानो अखाबो जा हादों ख्रेब ख्रेबनो दा जानो बिदिबा गामिनि बिथांजोआ नै माने बिराद बेदर सिथारनो मोजां मोनो दा बिथांखौ जों हांसो सिथार होनोसै आरोना आंथ' नाला गुफुंलाय बेनो जाबाय जोंहा माने बिखुनजो सिख्ला जायो बेनो माने फिसा उन्दैयावनो रुंसारि जालांबाय आरोना जेनेबा लोमजानानै दा नै जोङो फैनानै लिसु जादों नै जोंहा बेदरा सिथारबायानो थौग्लिलायबाय जों सफैनाया आरोना माने सानावबो सोलाबा नालाय ओरै अखाबो हाबाय थाबाय जा गारि गिदिरबो गैया बेटारि गारिजोंनो जोङो बिदिनो बेरायनांगौ जाना फैयो लोगोफोर इमान जारलाखा जोंहा एसेबां गैया नालाय दा नै फैनानै बेबादिनो जोंहा बिबै सासेनो गथायग्रोबाय आरो जोंहा बेनो जाहैबाय नै बिमा दा नैबे जाहैबाय बिबै माने जोंहा उफाय गैया जोंहा माने इसिबां माने गोनांद्रायबो नङा बिदिनो दाम खमनिखौ होफैसाबबाय आरोना जाहाथे नामल' जाथोंसै फिसौआ होननानै नै जोंहा बिखुनजो सासे बेनो दा बोरै बाबा नालाय नै बिथाङानो बिदिनो फिसा उन्दै मास मोननैसो जादोंमोन आरो बावनो रुंसारि जालांदों फिसाया बेना गासै सानै फिसा खांबाय आरोना दा मोनाग्लिलायबाय नै बिनिनो सासेया दा नायबाय आरो माबायदि बेनो जाबाय नै बिखुनजोनो होबाय अरिजिनेल जायो माने गावनि बिमा जायो ओमफ्राय सासेया नै बिदि दा बेबादिनो लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय दा मोजां जाबाय लोगोफोर दा नोंथांमोनहा फैगौ समफोराव नेबावदो आरो जों बिदिनो सानफा एफा जोङो हगारलाङो लोगोफोर नोंथांमोना बे आंनि फिसा इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबसक्राइब खालामना लादो लोगोफोर आरो नै जोङो जाबाय दाथ' लाइनबो गैया बिराद जारला ओंख्रियानो हांसो बेदर आरो ना आरो बयलार एवनाय आरो दालि जहल दा बेनोसै आरोना बिराद जारला नै लाइनबो गैया खोमसिसो दा अब्ला एसेनोसै लोगोफोर ना फांकास हांसो दाउ बयलार सासे मानसियानो नै थोबसे बेदर जाबाय थागावसो मानसियानो नै बयलार बादि जाबावसिगोनसो